स्टुडेन्टआनो बाहेराव जायफोर मोजां स्टुडेन्टफोरा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्डाराव थानाय कलेजनि जायफोर मोजां फरायसाफोर गुबुन गुबुन इउनिभार्सिटि बिथांमोना एडमिसन लाहैनो सानदोंमोन। बड'लेण्ड इउनिभार्सिटिया डिग्री 6 सेमिस्टारनि रिजाल्टखौ होयैनि थाखायनो गोबां फरायसाफोरा गोबां इउनिभार्सिटियाव एडमिसन लानायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानो गोनां जादों। आरो बे रिजाल्ट होयैखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एग्जामिनेशन कन्ट्रलार डिपुटि एग्जामिनेशन कन्ट्रलार बिथांखौ जों गोबां खेब जों बिथांमोनखौ जोङो लोगो हमनानै सावरायदों। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि डिग्रीनि 6 सेमिस्टारनि रिजाल्टखौ थाबैनो होनांगौ होननानै आरो बिथांमोना जोंनि गले गले खावलायनायाव दायो बिथांमोना रिजाल्टखौ होनो थाखाय साखाफारा जादों। आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय 15 आगस्टनि आगोलावनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि 6 सेमिस्टारनि रिजाल्टखौ जोङो होनो थाखाय बिथांमोनखौ खावलायहरदों। जों बिथांमोनखौ जेब्ला लोगो हमो कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन डिपुटि कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन बिथांमोना जोंनो फोरमायदों जे जोंनि मोनब्रै जिल्लायाव क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि बे मोनब्रै जिल्लायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मोन 14टा जन दङ। बे जननि रिजाल्टखौ बिथांमोना जननिफ्राय थाब बड'लेण्ड इउनिभार्सिटिसिम हरनो हायैनि थाखायनो बिथांमोननि रिजाल्ट होनायाव गोबाव जादों होननानै बिथांमोना जों फोरमायदों। ओंखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड इउनिभार्सिटिया 6 सेमिस्टारनि रिजाल्टखौ होनो हायो जोङो जोबोद सिरियास आरो बे जाथायखौ लानानै जोङो गथ' दुखु फोरमायदों। बेखायनो जों थाबैनो खावलायदों 15 आगस्टनि आगोलावनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिया डिग्री सेमिस्टारनि 6 सेमिस्टारनि रिजाल्टखौ जों होनो थाखाय जों खावलायदों। जोंनाव गोबां स्टुडेन्टफोरा जोंनाव फन हरदों, जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोङो नारसिन हरदों। जोंनाव एग्जाम्पल दङ। मैयासो जालांनाय कटन इउनिभार्सिटियाव टंलानि 2 फरायसा मोजां फरायसा, सासेया जाहैबाय जोंसार नार्जारी इंलिश डिपार्टमेन्टनि आरो सासेया जाहैबाय जोंमासार नार्जारी टंला कलेजनि इंलिश डिपार्टमेन्टनि आरो सासेया जाहैबाय बिरगोस्रि बर' इक'नमिक्स डिपार्टमेन्टनि बिथांमोना कटन इउनिभार्सिटियाव एप्लाइ खालामदोंमोन आरो बिथांमोना एन्ट्रेन्स टेस्टआवबो क्वालिफाइड जादोंमोन। नाथाय 6 सेमिस्टारनि रिजाल्ट होयैनि थाखाय बिथांमोना मैया एडमिसननिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों। आरो बिथांमोना आं एग्जाम्पलल'सो होदों। गोबां हाजार फरायसाया बाहेरायाव फरायनो थाखाय गोरों फरायसाफोरा बाहेरायाव फरायनो थाखाय बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन। एन्ट्रेन्सआवबो बिथांमोना क्वालिफाइ जादों। नाथाय 6 सेमिस्टारनि रिजाल्ट होयैनि थाखायनो बिथांमोना एडमिसननिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों। ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि 6 सेमिस्टारनि रिजाल्टखौ थाबैनो 15 आगस्टनि आगोलाव होनानै जोंनि मोजां फरायसाफोरखौ बिथांमोननि जिउ दानायाव बिथांमोननि इयुननि जिउ दानायाव बिथांमोनखौ साफा सुबुं सम्पद दानायाव हेल्प होनो थाखाय मदद होनो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गासै बिबानगिरि बिथांमोनखौ जों खावलायहरबाय। सोरनि गाफिलतिनि थाखाय दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटिया 6 सेमिस्टारनि एग्जाम रिजाल्टखौ मानो थाखाय होनो हायाखै? जायफोर बिथांमोना फरायसाफोरा गुवाहाटी इउनिभार्सिटि, कटन इउनिभार्सिटि, डिब्रुगड़ इउनिभार्सिटि, दिल्ली इउनिभार्सिटियाव एडमिसन मोनाखिसै, बिथांमोननि बिबुंथिया मा जागोन? आरो बिथांमोना गोबां दुखु फोरमायनाय जों मिथिनायाव मा फोरमायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय? जों जेब्ला कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन ओमफ्राय डिपुटि कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रिजाल्ट होयैखौ लानानै जोङो खनले जों लोगो हमदों। बिथांमोना मोनसे बाथ्राखौल' जोंनो फोरमायो जे जोंहा 14टा जन दङ। बे 14टा जननि जायफोरखौ बिथांमोना रिजाल्टनि थाखाय बिथांमोनखौ मार्क्सखौ एन्ट्रि खालामनो थाखाय बिथांमोनखौ दायित्व होयो। बै बिथां जननिफ्राय मार्क्सखौ मोनैनि थाखायनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिया 6 सेमिस्टारनिखौ रिजाल्टखौ होनो हायाखै होननानै जोंनिसिम कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन डिपुटि कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन बिथांमोना खावलायदों। आरोबाव जों मिथिना मोनदों जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आन्डाराव गोग्लैनाय जायफोर एफिलिएशन कलेज दङ बिथांमोननि सामार भेकेसना 10 आगस्टसिम होनदों आरोखि। आरो बिनि थाखायनो गोबां जायफोर दायित्व गोनां माने बेवहाय प्रफेसारफोर दङ बिथांमोना लिभआव थांदों, सोरबा भेकेसनाव थांदों जानो हागौ। बेफोरनि थाखायनो रिजाल्टआ लेट जादों बेखौ जोंनि कन्ट्रलार एग्जामिनेशना जोंनो फोरमायदों। नाथाय फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाव गोबां मोजां फरायसाफोर दङ आरो साफ्रोमबो मोजां फरायसाफ्रा
गावनि जिउ दानो थाखाय बिथांमोना अरायबो सांग्रां आरो बै मोजां मोजां फरायसाफोरखौ साफा साफा सुबुं सम्पद जानायाव साफा साफा मोजां फरायसा जानायाव जेन बड'लेण्ड इउनिभारसिटिया फैबाय थानाय समाव बिथांमोना सम मथे बिथांमोना रिजाल्टखौ होनांगौ बेखौ दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय जोङो गोख्रोङै दाबि दैखांहरनाय जाबाय।